मबाइला गोजानाव ला। खुलि ओमफ्राय गासिबो खुलिजोब, खुलिजोब गासिबो। गाहाय दा खुलि, गाहाय गाहायसिम खुलि। खुलुमबाय लोगोफोर, नोंथांमोना बे दहायनि ससे भिडिअखौ नुबाय नङा होनबा? ओरैबायदि लासिं सिं बे सिख्लाया दिनै नङा होनबा गोबां भाइरेल जाबाय। ओमफ्राय बै सेंग्रा आरो सिख्लाखौ ओरैबायदि होनांगोन लोगोफोर, जायफोर नोंथांमोना बे सिनायो दिनै बिसोरखौ हमनानै ओरैबायदि होनांगौ। मानो ससियेल मिडियायाव बेफोरबायदि देखायबाय थायो गावनि सोलेर देहा मोदोमखौ? बिदि बयफ्रेन्ड बुंहरबानो बिदि देखायनांगौ नामा जायो? गोदाव सोराव बे बयफ्रेन्डखौ दोखो दोखो होनांगौ। अबेनि जाखोयो भिडिअ कल खालामनानै सिख्लानि सोलेर मोदोम नायग्रा लासिं सिं। दिनै फेसबुकफोराव मा जाखोथाय, ओरैबायदि भाइरेल दानिया सोलेर देखायनाय, सोरजोंबा गाज्रि सोमोन्दो थालायनाय बेफोरबायदि जागासिनो। दा मा जादों जोंनि बर'फोरा, आं बुजिस'नोनो हाला। बिदि सोरबा भिडिअ देखायनानै गोदाव सोराव जायो सोरबा। दिनै जेखि जाया जे अबे गामिनि बे सेंग्रा सिख्लाया, बिसोरखौ हमनानै दोखो दोखो बुनांगौ। दा ओरैनो जोंनि बर' सेंग्रा सिख्लाफोरा गुबुनजों मोजां मोनलायनानै सोरबा सुइसाइड जादों, सोरबा थैदों, सोरबा गारजादों, बेफोरबायदि जागासिनो। आरो बिनि सायाव भाइरेलनि सायाव भाइरेल जागासिनो। दा आं बारा बुंनो थांला। आं बे भिडिअखौ नुनानै जोबोर गाज्रि मोन्दों। आरो नोंथांमोनाथ' आरो मिथिखायो भाइरेल भिडिअ बोरै शेयार जायो, बांसिन गाज्रि भिडिअ नङा होनबा? दा बै सेंग्राया सिख्लानि माने देहा सोलेर सब नायजोबनो माने देखाय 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 होननानै ओरैबायदि बुंदों नङा होनबा? दा सोर भाइरेल खालामदों बे भिडिअखौ मिथिला ना, सेंग्रायासो खालामदों ना सोर खालामदों नङा होनबा? दा बेफोरबायदि जाथाय। दा नोंथांमोना बेनि सायाव मा बुंनो, कमेन्ट सेक्सनाव खोन्थाबानो जाबाय।